हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोसे दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय आं भिडिअ खालामनाया 7 डेज जाबायमोन माखासे हम एसाइनमेन्ट लिरनो हरदोंमोन जोंनिया बेनिखायनो आं हम एसाइनमेन्ट लिरनायाव बिजिमोन बेनिखायनो आं भिडिअ खालामनो हायाखै आंबो दाबो सासे स्टुडेन्ट पलिटिकेल साइन्सआव मास्टार डिग्री खालामगासिनो दं बेनिखायनो आं एसाइनमेन्ट लिरनो हरनायलाय भिडिअ खालामनो टाइम मोनाखै एनिवे दिनैनिफ्राय नोंथांमोना रेगुलार जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव भिडिअ नुनो मोनसिगोन लोगोसे जाय बिथांमोना कमेन्ट खालामनानै बायदि सोंहरदोंमोन बेखौ रिप्लाय होनो हानायनि थाखाय नोंथांमोननिसिम सरि दिनैनिफ्राय नोंथांमोना रेगुलार भिडिअ आरो कमेन्टफोरनि रिप्लायखौ मोनगोन जों दानिया भिडिअखौ जागायदिनि बेयाव नुनाय गासैबो टपिकखौनो जों भिडिअनि गेजेरजों फारि फारि रायलायगोन भिडिअ एसे गोलाव जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गिबियाव जों होखानाय बायदि बेखौ फार्स्टनिखौ रायलायगोन जाय बिथांमोना आसामनि बाहेरायाव थादोंमोन बिथांमोना दासिमबो 2000 फैसाखौ मोनाखै होननानै भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव सोंहरदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खालामना होनो जाय बिथांमोना मोनथ'वाखै बिथांमोनाबो मोनगोन दा 86,000 मानसिनोल' बे फैसाखौ सोना हरग्रोदों जाय बिथांमोना मोनाखै लासैनो मोनगोन नोंथांमोना बेयाव नायनो हागोन मैयासिमाव मानसिफोरनियाव हाबदों 86,000 मानसिनि बे फैसाखौ 2000 फैसाखौ सोना हरग्रोदों नोंथांमोननि एकाउन्टआवबो बियो हाबगोन नोंथांमोना एसे नेथ' जेब्ला हाबगोन आं बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ खालामबावगोन बेयाव खालि बे 2000 फैसाखौ 86,000 मानसिनोल' सोनानै हरग्रोदों नोंथांमोनाबो मोनगोन दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन जाय फंबाय बिनानावमोना स्वाभिमान स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एग्जामा 26 एप्रिलाव जासिगोन बिथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बिनि मारै एग्जाम जागोन बिनि गाइडलाइनखौ नायनो हागोन आं नोंथांमोननो एसे खोन्थाना होनि बियो स्वाभिमान स्कलारशिपनि अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेयाव नायनो हागोन बेयाव नोंथांमोना गाइडलाइन होनाय दंखायो नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनानै नायनो हागोन नोंथांमोननि एग्जामा जाय एप्लाइ खालामदों बिथांमोननि एग्जामा जासिगोन नोंथांमोना जुदि बिनि गाइडलाइनखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन बेयावनो नोंथांमोना बेयाव एग्जामखौ बोरै होनांगौ बिनि माखासे गाइडलाइन होदों आरो नोंथांमोना बेखौ आं सिगांनो भिडिअ खालामनायाव बुंखादोंमोन बेखौ नोंथांमोना गावसिनि अफिसियेल वेबसाइट गावसिनि अफिसियेल एप्स एन्ड्रइड एप्सजोंसो बे एग्जामखौ होनांगोन बेयाव नोंथांमोना नुखादों मा डिबि एप्लिकेसन बियो गावसिनि अफिसियेल एप्सखा नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै बेजों बे एप्सनि गेजेरजोंसो नोंथांमोना बे एग्जामखौ होनांगोन बेयाव मारै एग्जाम होनांगौ बिनि सोमोन्दै नोंथांमोना माखासे गाइडलाइन होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनो हागोन आरो नोंथांमोननि एग्जामा बेयाव होनाय दंखायो 26 एप्रिलावनो जागोन नोंथांमोना गोसोआव गैयाबा बेनिखायनो आं नोंथांमोननो गोसोखांफिनहोनो थाखाय बे भिडिअखौ बानायबाय आरो गोबाङानो सोंहरदोंमोन आरो जाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर लोगोसे हायोबा नोंथांमोननि जाय एप्लाइ खालामदों नोंथांमोना गावनि मबाइल नाम्बारखौबो होना हो आं नोंथांमोननो हागौमानिखौ आं गाइड खालामगोन पार्सनेलि कल खालामनानै नोंथांमोना अननानै भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोसे नोंथांनि मबाइल नाम्बारखौबो होफा दानिया जों नेक्स्ट आपडेटनि सायाव रायलायगोन बेयाव नोंथांमोना नुखादों आसामाव थानाय न'आव थांनो हायैफोरनि थाखाय जाय बिथांमोना जोंनि आसामाव दङ बिसोरो गावनि न'आव थांनो हायाखै बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मैया जोंनि आसामनि हेल्थ मिनिस्टार एबा फाइनान्स मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया माखासे प्रेस कनफारेन्सआव बुंदोंमोन जाय बिथांमोना आसामनि सिङाव दङ आरो बिथांमोनहा न'आव थांनो हायाखै बिथांमोनहा न'आव थांनो हागोन बोरै थांनो हागोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था जाय बिथांमोना आसामनि सिङावनो दं बिथांमोना गावनि न'आव थांनो हायाखै बिथांमोना 25 आरो 26 आरो 27 एप्रिलाव बिथांमोना गावसिनि न'आव थांनो हागोन बेखौ बोरै थांनांगोन बिथांमोना बेयाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गाइडलाइन होखादों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन जाय बिथांमोनहा जायफोरहा गावनावनो कार एबा गारिफोर दं बिथांमोना गावसिनि कारखौ लानानै थांनो हागोन बेयाव नोंथांमोना डिसिनाव पारमिसन लाग्रोनांगोन नोंथाङा दा अबे जायगायाव दं नोंथाङा बेयाव पारमिसन लाग्रोनांगोन फर एग्जाम्पल नोंथाङा क'क्राझाराव दंबा नोंथाङा क'क्राझारनि डिसिनाव पारमिसन लाग्रोनांगोन आरो नोंथांमोना पारमिसन लानायनि उनावसो नोंथांमोना गावनि गारिजों थांनो हागोन बेजों लोगोसे दानिया जाय बिथांमोना गावनि पार्सनेल गारि गैया बिथांमोना बेयाव नुदों नायनो हागोन बिथांमोना 104आव फन खालामहरनांगोन फन खालामहरनायनि उनाव नोंथांमोना नोंथांनि आबुं थंफोरखौबो नों अबाहाय दं बेफोरखौ फोरमायहरनांगोन बिनि उनाव नोंखौ STC आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट सार्भिसा नोंथांखौ बे बासआ नोंखौ अट'मेटिक अबाहाय दं बेखौ नोंथांखौ लायनायनि उनाव नोंथांखौ गावनि जिल्लायाव दोनलांगोन आं मोनथिनाय बायदिबा जोंनि एरियायाव गैयाबाबो 50 जननि बारा 70-80 प्लाससो स्टुडेन्टआ न'आव थांनो हायाखै बिथांमोना
जाय बिथांमोना थांनो हायाखै बे खामानिखौ मावनानै नोंथांमोना न'आव थांनो हागोन। हागौमानि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोना न'आव थांनो हायो। दानिया जों PM किसाननि 5 नं इनस्टलमेन्टनि सोमोन्दै आरो बिनि आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना PM किसानखौ एप्लाइ खालामदों अननानै बे भिडिअखौ नाय आरो लोगोसे नोंथांमोना शेयार खालामनानै हो। बियो मस्ट इम्परटेन्ट। जाय गोबां मानसियानो 5 इनस्टलमेन्टखौ मोनाखै, मानि थाखाय मोनाखै आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। लोगोसे नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन बिनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना नायबाय था। बियो PM किसाननि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेखौ बयबो मिन्थिखागौ। जुदि नोंथांमोना PM किसाननि फैसा हाबनाय हाबि स्टेटासखौ नायनो रोङाबा आं बिनि सोमोन्दै सिगांनो अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बेखौ बोरै नायो नोंथांमोना नायनो हागोन। लोगोसे दानिया नोंथांमोना मानि थाखाय हाबाखै आं बिनि सोमोन्दै प्रुफजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना गावनि स्टेटासखौ चेक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौआव नायनो हागोन। नैबे आधार कार्ड स्टेटासाव नुदों नोंथांमोना भेरिफिकेसन इज पेन्डिं, माने आधार कार्ड भेरिफिकेसना पेन्डिं जानानै दं। जाय बिथांमोना बेयाव आधार कार्ड भेरिफिकेसन इज रेजेक्टेड बेफोरबायदि सिखारगोन बिथांमोननि एकाउन्टआव PM किसाननि फैसाया हाबनाय नङा। बेयाव नोंथांमोना नुदों 5 इनस्टलमेन्ट, बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव हाबाखै जाय बिथाङा बेयाव आधार भेरिफिकेसना पेन्डिं जानायनि थाखाय बेखौ मा खालामनांगोन आं नोंथांमोननो भिडिअनि जों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ खोनासंलांबाय था एबा नायलांबाय थाबानो जाबाय। बिनि थाखायनो बेयाव आधार कार्ड भेरिफिकेसना पेन्डिं जानायनि थाखायनो बिथांनियाव बे PM किसाननि फैसाया हाबाखै एबा रेजेक्ट जानाय देखायदोंबा नोंथांनाव बे PM किसाननि 5 इनस्टलमेन्टआनो जा 4 इनस्टलमेन्टआनो जा जाय बिथांमोना आधार कार्ड होआखै बिथांमोननि एकाउन्टआव नेक्स्टनिफ्राय फैसा हाबनाय नंला। जोंनि आसामनि थाखाय 31 मार्चआवनो आधार कार्ड लिंक खालामनांगौआ लास्टमोन। नोंथांमोना खालामाखैबा दासिमबो खालामनो हागोन। आरो जाय बिथांमोना बेबायदि आधार कार्ड भेरिफिकेसना पेन्डिं जानानै दं, जायना पेन्डिं जानानै दं एबा रेजेक्ट जानानै दं बेखौ मा खालामनांगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। जाय बिथांमोना दा 5 इनस्टलमेन्ट हाबाखै बिनि थाखायनो हाबाखै। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। जुदि नोंथाङा आधार कार्डखौनो होखायाखैबा नोंथाङा बेयाव जेबो नुनाय नङा। बिथांमोननि एकाउन्टआव फैसाया हाबगोन। जाय बिथांमोना आधार कार्ड भेरिफिकेसन रेजेक्टेड जादों बिथांमोननि एकाउन्टआव हाबनाय नंला। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयाव आधार कार्ड होखायाखै बिथांमोना बेयाव फैसाया बिनिया हाबबाय। नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन, स्टेटासखौ नायनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना बेयाव आधार भेरिफिकेसन इज पेन्डिं एबा रेजेक्टेड जाबायबा नोंथांनियाव फैसाया हाबनाय नंलिया। बेखौ नोंथाङा जेराव बानायदों बेखौ नोंथाङा खोन्थाहैनांगोन। बेयाव नोंथाङा मोनसे फर्म मोनखागोन, KYC फर्म, जेराव एप्लाइ खालामदों। नोंथाङा अबेबा कास्टमार सार्भिस पइन्टआव बानायदोंना नोंथाङा अबेबा जायगायाव बानायदों ना DC अफिसनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव हैदों नोंथांमोना बेयाव हैफिननानै खोन्थाहैनांगोन आधार भेरिफिकेसन खालामनो थाखाय एबा नोंथाङा गोदान आधार कार्ड लिंक खालामनो थाखाय नोंथाङा बेयाव थांनानै खोन्थाहैनांगोन आरो नोंथाङा खालामनांगोन। दानिया जों लास्ट आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। नोंथांमोना बेखौ नुखादों NSDL बिदायास्रि स्कलारशिपनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोना एप्लाइ खालामनो गोसो एप्लाइ खालामनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। बियो NSDL बिदायासारनि स्कलारशिपनि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव हाबनानै नायनो हागोन। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। जाय बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो गोसो एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव नोंथांमोना नुदोंनो स्टार्लिं विल्सन प्राइभेट लिमिटेड स्कलारशिप। बे जाय बिथांमोना MBBS खालामगासिनो दं बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनि लास्ट डेटखौ नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेजों लोगोसे जाय फंबाय बिनानावमोनहा दासान्दि क्लास 11आव फरायगासिनो दं बे स्कलारशिपखौ बिथांमोनाबो बानायनो हागोन। बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना नायनो हागोन 13 एप्रिलावनो लास्ट। आं बिनि भिडिअखौ बानायनो साननानै नोंथांमोना फेक मा होनगोन साननानै आं भिडिअखौ बानायाखैमोन। जाय बिथांमोना क्लास 12आव फरायदों बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना ITI कर्स लादों बिथांमोना बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दासान्दि आन्डार ग्रेजुवेट कर्स माने BA BSc आरो BCom बानायगासिनो दं बिथांमोनाबो बे स्कलारशिपखौ बानायनो हागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना पस्ट ग्रेजुवेट माने मास्टार डिग्रि जायखिजाया कर्सआवनो मास्टार डिग्रि जेन'बा आर्टस MA बेचेलर जायखिजाया मास्टार कर्स बानायगासिनो दं बिथांमोना बे स्कलारशिपखौ बानायनो हागोन। नोंथांमोना जुदि बानायनो गोसोबा बानायनो हागोन। जुदि बायसान्सआव बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायनि उनाव नोंथांमोना फैसाखौ मोनबाय बायाबा बेखौ जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलनि दाय गैया। नोंथांमोना बेखौ दाय होनो मोननाय नङा। ओंखायनो आं बिनि सायाव भिडिअ खालामाखैमोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा एप्लाइ खालामनो हागोन। बायसान्सआव मोनबाय बायगोनबो जानो हागौ।
नोंथांमोना एप्लाइ खालामनाबा खालाम आंबो बेखौ पार्सनेलि एप्लाइ खालामदों सिगांनो आं बेखौ एप्लाइ खालामखाबाय आं बिनि सायाव भिडिअ खालामाखैमोन जुदि नोंथांमोना डिटेल्सै बिनि भिडिअ नांगौबा आं मोनसे बिनि लास्ट डेटआबो गैथारलिया नोंथांमोना थाबैनो बानायना ला बेखौ बोरै एप्लाइ खालामो आं बे वेबसाइटनि लिंक आरो आं बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि भिडिअखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखागोन नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ सिगांनो बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामखानाय दं प्रसेसा एखेयानो आं दस्रा स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायमोन बे वेबसाइटआवनो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नोंथांमोना बानायनो गोसोबा बानायनो हागोन बेयाव नोंथांमोना नुखादोंनो जाय आन्डार ग्रेजुवेट एस फार्स्ट इयार एस सेकेन्ड इयार बिथांमोन फरायनाय स्टुडेन्टफ्राबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मोनो मोना उननि खोथा आं बेखौ आंबो बानायदों पस्ट ग्रेजुवेटनिखौ आंबो बानायदों नोंथांमोना बानायनोबा बानायनो हागोन जुदि बायसान्सआव मोनाबा जोंनि दाय गैया दिनैनि भिडिअ एसेनोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामना हो बेबायदिनो इनफरमेसन मोनबाय थानो थाखाय नोंथाङा जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनां दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ